बे समाव बड'लेण्ड टाइम्स बिनि उनाव बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब आरो आइजें बड'लेण्ड साफ्रोमबो बे बर' निउज रिपर्टार नोंथांमोनखौ आङो गाहाम हामलायथिखौ जासिग्रोबाय आरो बेजों लोगोसे दिनै नोंथांमोनखौ बे फंनैसो जोङो मिथिहोनो थाखाय मोनसे जोङो नोंथांमोनखौ हांख्रायनाय जादों दा ओंखायनो आङो गिबियावनो मिरु लाइमोन गांखं UPPLनि हानजानि जानानै बिटिआर ओनसोलजों लोगोसे साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाफोरखौ आङो गाहाम हामलायथिखौ जासिहरबाय आरो जोङो सेथि मिथिहोनाय खारनानो जाहैबाय जोङो गिबियावनो जायफ्रा दाख्लै थांनाय साननैसोनि सिगां जिहेतु आसामनि सबसे गिदिर जि एग्जाम APSC एग्जाम होननानै बुङो बे एग्जामाव गोबां कैंडिडेटफ्रा पास जाबाय जों बिथांमोनखौ जोङो मिरु UPPL लाइमोन गांखंनि जानानै बिथांमोनखौ जोङो साबायखर जासिबाय कंग्रेचुलेसन जासिबाय आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे गोग्गाथाव बाथ्राया नैबेसो जे थांनाय प्रमद बर' सारनि नेतृत्वआव जों जि बड'फा सुपार 50 मिशन जि जोङो थांखिखौ लानानै खामानि मावबाय थादोंमोन आरो बे बड'फा सुपार 50 मिशननिफ्राय जोङो गासै 6 जन कैंडिडेटखौ जोङो बे एग्जामाव जोङो पास जानायखौ जों नुनो मोनदों दा बेहाय जोबोद माने बिथांमोनखौ जोङो दोलोनि जानानै मिरु लाइमोन गांखंनि जानानै जों बिथांमोनखौ स्पेशली जोङो कंग्रेचुलेसन जासियो जों साबायखर जासियो आरो बिथांमोननि पेरेन्ट्स बिथांमोननि नखर फेमिलि आरो बेजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो जोङो जायफोरा बे एग्जामखौ होनानै उथ्रिसारनो हाबाय जों बिथांमोनखौबो जोंनि मिरु लाइमोन गांखंनि जानानै बिथांमोनखौ जोङो बरायनाय थाबाय आरो बेजों लोगोसे आरो जों बरायबावनो सानदों बिथांमोनखौ जोङो नैबे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जायफोरा थांनाय माने मैयासो जिहेतु जोंहा JEE जि एग्जाम होदोंमोन बेहाय गासै जोंनि बड'फा सुपार मिशन माने माबानिफ्राय गासै 34 स्टुडेन्टफ्रा कैंडिडेटफ्रा बे एग्जामखौ लिरदोंमोन आरो बे एग्जामाव गासै 26 कैंडिडेटफ्रा पास जादों क्लियार जादों दा बिथांमोनखौबो आङो बिथांमोननि नखर आरो बे कैंडिडेट बिथांमोनखौ आङो जोङो मिरु लाइमोन गांखंनि जानानै कंग्रेचुलेसन जासियो आरो बेजों लोगोसे जायफोरा माने एसे बे माबायाव थाबथादों बिथांमोनाबो जों खोनानो मोनदों जे बिथांमोनाबो नैबे मास मोननै मोनथामनि गेजेराव एग्जाम जाबावगोन एग्जामखौ होफिननो मोनगोन होननानै जों खोनानो मोनदों जे बिथांमोन जायफ्रा आद्रा थाबोबाय बिथांमोनखौबो जोङो एडभान्स जों कंग्रेचुलेसन जासिबाय जाहाथे बिथांमोना फैगोन समाव जाहाथे मोजां फरायनानै जाहाथे बिथांमोनाबो जाहाथे बे एग्जामखौ पास खालामनो हायो दा आं बेखिनिखौ जोङो मिरु लाइमोन गांखंनि जानानै जों बे साफ्रोमबो APSC एग्जाम आरो JEE कैंडिडेटफ्रा जायफ्रा उथ्रिसार जानो हाबाय जों बिथांमोनखौ साफ्रोमखौबो जोंनि UPPL हानजानि जानानै बिथांमोनखौ जों बरायबाय।